এটুকু প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ মই যে অঞ্চলৰ শান্তিৰ কাৰণে, অঞ্চলৰ একতাৰ কাৰণে, অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আৰু আগন্তুক যিটো নিৰ্বাচন হ'ব আমাৰ BTC-ত, ইয়াত যাতে আমাৰ BPF দলে জয়ী কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা। गोबां सेन्टारावहाय थार्ड ग्रेडनि जोङो साकरिनि इन्टारभिउ जोंहा जागोन। जोङो साकरि होनायखौ दिनैनि 4500निबो बांसिन साकरि होबाय। साकरि होनानै जों खाम सिफुं दामनानै जोङो एपइन्टमेन्ट होआखै। मोनफ्रोमबो समस्थियाव BTC-नि मोनफ्रोमबो समस्थियावहाय रोजा रोजा सुबुंफ्रा जइन जाफैगासिनो दङ। स्पेशली BPF-नि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिदिनो BPF-नि सोद्रोमाफ्रा रोजा रोजा BPF-आव जइन जाफैगासिनो दङ। दिनैबो बेयावहाय रोजा रोजा सुबुंफ्रा BPF-आव जइन जागोन। निसिमा समस्थिनि सिङाव थानाय बे खैला मैलायाव बिथांमोना जइन जादों। बिथांमोनखौ जों बरायदों। दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF हान्जा बयबो गाज्रि मोनजोब्बाय। आं दाखालिबो बुंदों बिथाङा गोबां गाव सरकार थानाय समाव गोबां थगायदों, रायजोफोरखौ थगायदों। बिथाङा बुंदोंमोन थलासे सना होगोन, बेखौ होआखै। बेखौबो जोबोद गाज्रि मोनबाय। हा हु होगोन बेखौबो थगायबाय बिथाङा। गोबां बिथाङा खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन, बिथाङा मावनो हायाखै। बिथांमोना नुदों बे रौमारिनिफ्राय खैला मैलासिम जे लामा जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन, गारि सालायनो हायामोन, साइकेलबो सालायनो हायामोन। दिनै जोंनि सरकारा बेखौ बानायफिननायनि राहा लामा लादों, बेखौ फुवारनायनि राहा लामा लादों। बेफोर गासिबो लामा सामा बा लोंनाय दैनि बेबस्था खालामनाय आरो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनो होननानै 75,000 रांनि प्रथम किस्ति 25,000 रांखौ प्रमद बर' सारा होनायनि थाखाय गासिबो प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो BPF-खौ मोजां मोननानै दा रोजा रोजा लैहोर सामफ्रामबो माने BPF-आव जइन जाफैगासिनो। जोंसो टाइम होनो हायाखै। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा इनभाइटेसनफोर दं जइन जानायनि। लासैनो जों बिथांमोनखौ जइनिं खालामलांबाय थागोन। सरकारखौ बिथाङा दागासिनोआनो 2020 मायथाइनिफ्रायनो। दिनै दागोन, गाबोन दागोन, माने सानफ्रोमबो बिथाङा सरकार दानायनि सिमां नुयो। नाथाय बे सानाव नुनाय सिमाङा सिमाङैनो जानानै थायो। आरो बिथाङा बिदिनो सिमां नुलांबाय थाथों। जोङो फैगोन 20-25 बोसोरनि BPF-आ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया सिमां नुयैनो बोरायलांगोन। रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ, नोंथांमोननि मिडियायाबो मिथिगौ जे 10 तारिख डिसेम्बराव थार्ड ग्रेडनि जोंहा फरिखा जागोन। क'क्राझाराव गोबां कलेजफ्राव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सामलायनो होनाय जादों आरो बेखौ गोबां सेन्टारावहाय थार्ड ग्रेडनि जोङो साकरिनि इन्टारभिउ जोंहा जागोन। जोङो साकरि होनायखौ दिनैनि 4500निबो बांसिन साकरि होबाय। साकरि होनानै जों खाम सिफुं दामनानै जोङो एपइन्टमेन्ट होआखै। जोंहा खाम सिफुं दामनानै दल खावां दामनानै साकरि होनांगौ गैया। जोंहा जिहेतु बे साकरि होनायनिफ्राय थाइसेबो लानांगौ गैया, आथाना 5 फैसाबो लानांगौ गैया। हाग्रामा महिलारिनि सारनि दिनाव BPF-नि सरकारनि समाव लाख रां लानानै साकरि होदों आरो बिथांमोना दल खावां दामनानै साकरि होदों। खिन्थु जोङो दिनै रोजा रोजा साकरि होनायनि उनावबो जों दल खावां दामाखै, खाम सिफुं दामाखै आरो जों आथाना 5 फैसानि लेनदेनबो खालामाखै। बिनि थाखायनो दिनै अपोजिसन पार्टिफ्रा बेखौ माखासे बानसावनो नाजादों। खिन्थु रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जोंनि BPL सरकारा साकरिखौ होगासिनो दं होननानै। এটুকু প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ মই যে অঞ্চলৰ শান্তিৰ কাৰণে, অঞ্চলৰ একতাৰ কাৰণে, অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আৰু আগন্তুক যিটো নিৰ্বাচন হ'ব আমাৰ BTC-ত, ইয়াত যাতে আমাৰ BPF দলে জয়ী কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। মই না দিছপুৰ পলিটিক্সত আছে না দিল্লী পলিটিক্সত আছে। মই আজি চানডে হয় আজি মই চাৰ্চত আহিছোঁ। আজি দিল্লী পলিটিক্সে কি হৈছে হোৱা নাই মই একো গম নাপাওঁ। যেতিয়া বাহিৰত ওলাইছোঁ মই চাম, যোনেই নাহক ভাল চৰকাৰ আহিব। ভাল চৰকাৰ আহিব। আচ্ছা, কংগ্ৰেছে বিজয় উৎসৱ পতা কথা আছে কিন্তু নকৰিলে আজি। মই কৈছোঁ মই না দিল্লী পলিটিক্সত আছে না মই দিছপুৰ পলিটিক্সত আছে। মই অকল BTC কাৰণে কাম কৰি আছোঁ। BTC-ত আমাৰ চৰকাৰ আহিব। ভাল পলিটিচিয়ান হিচাপে আপোনাৰ পৰা আমি এইটো মই ভাল পলিটিচিয়ান বুলি নকওঁ, মোক এনেকুৱা ৰিকগনাইজ দিব নালাগে। বাট মই দিছপুৰতো নাই, দিল্লীতো নাই, মই BTC কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিছোঁ বাছ।